Wah, boleh macam malik kan? Nengku, ngerang simak salah. Tangan berberai, labu dia. No, sama dia, Ha? Tangan berberai. Angku hukar horani pamu jang jeneng berai. Hui, suami mau. Tush, nungsa, suat. Ndiri suat, dah karak ini mana? Karbai leh, karbai. Ukui bayman. Iban gaya, jangan sungguh ni. Ayu, sungguh siapa nunggu? Jangan sungguh ni. Ayu, doi kerabet, thagur jabai. Pagla borai Colgate bो बाया Colgate आबो जोबबावबायसो जेन-थेन फुसाबनांसिगोन Ba, malai Saolun malik जानायखौ दासो सिखारदों मानसिया हराव ओंखाम संना होजायाखै दालाय बबाव थांनो Nei, suksim. Oi, fai. Hei, बेयावनो दोनलांसै 5 minutes later. आयु बे उन्दैनि नाब्लिनावमोन होनबा औ नंगौ माथो होनोसै दै बिबा आंखौ सिनायना सिनाया होदो होनोसै ओइ रथ'लाय सोर जाखो नोंलाय आं उन्दैनि सावलुना सिनायबाय हा बहाथो थांनो ओंखारदों माबा मादै लानाव थांनो ओंखारदों आङो न'आव थांसै थ' थांसै थ' आयु फाग्लायालाय मा समायना जाखोब्रा जाया थाइलि नाम्बारफोर दंबायबाय नोंनाव दङथ' आरो लाबोदोब्रा नाम्बारा लादे ला दे खिन्थालाय 8011 8011 428 428 6999 जाबाय थ'दो र' इथिं थांथ'ला थ'दो न'आव थांसै थांगौमोन दा थांगौमोन औ ओमफ्राय सना खुदुंहरलाय देब्रा खेबसेल' दे ना सना खेबसेल' मा खालामदोंरा आइया गारिया मास लिटारा गंनै फानहरला जोबनोसैलां सालायग्राबो गैया
नोंयाव सोरबा सावलुंनो सोरबा सिख्लाजों फन रायलायगासिनो दं एसो सिख्लाजों फन रायलायदोलाय र' थांनां बे थांलै नोंखौ साला जाबाय लाफा जाबायलै जाबाय हेलौ आयु बुजाबायसो नामा फाग्लायालाय दोननोसै खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो जों जाबाबो जायाबाबो बानायगासिनो दं नोंथांमोनाबो एसे अनसायदो अब्लाबो अनसायबासो जोंबो एसे दावगानो हागोन नालाय अननानै बानायना होदो नङा होनबा नंगौ बानायदो अननानै बानायदो आरोना दे जाबाय